खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि खुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय। जेरावबो थांनाय जायाखै, बिराद अखा बोथोर, बैसागोबाबो दैज्लां बायदिसो मोनलायलांबाय आरोना। बेनिखायनो जोङो जेरावबो थाङाखै, न'आवनो दोंबाय थायो। न'आवबो थाबाय थाना मालाय मा खालामबाय थानो, अखानि थाखायनो जेबो खामानिफोरबो मावनो हायाखै। बाहेरनि ओरैनो थानाय जानाय संनाय उन्दुनाय जिरनाय बेबायदिल' जाबाय थादों आरोना। बेनिखायनो आङो ओरैनो थास्लायस्लाय मोनसे ब्लग भिडिअ बानायस्रानोसै होननानै सानबाय। नैबेयावनो जिरायनानै बानायगोन जोङो ब्लग भिडिअखौ। जों माखौ बुंनो दाउनो बुंगोन ना रा ओमफ्राय दिनैनि ब्लग भिडिअआवहाय आङो दख'ना गोदान देखायनो नागिरदों। बे दख'नाखौ आङो बैसागोनि थाखाय बायाखैमोन, सिगाङावनो बायखानायमोन। ओमफ्रायो एलबामाव गाननो होननानै बायदोंमोन आरोना। ओमफ्राय गाननायबो जायासै नालाय, बेनिखायनो दिनै आङो देखायनो लाबाय। दख'नायाबो माबानिसो, मिस' कम्पानिनि बेसेबां लानायमोनलाय 492 न 392 ना 492 लानायमोन आरो। माबा नेटनि सारि, आङो बेखौ माबा खालामनोसो बायदोंमोन, लं फ्रक बानायनो होननानै बायदोंमोन आरो। ओमफ्राय आरो बिदिखौनो सोरखौबा दख'ना गाननाय नुनायखाय आंबो दख'ना खालामना नायनि र' माबायदि जागोन, मोजां नुगोन ना नुवाथाय होननानै खालामना नायबाय आरो। ओमफ्राय बेखौनो दिनै एसे देखायनो नागिरदों। सोरबा साननो हागौ आयु बैसागोनि थाखायनो बेबायदि दख'ना बायबाय, आरो बैसागोआवथ' बेफोरबायदि दख'नाखौ गाना नङा, मालाय गोमो गोमोसो गानो ओरि होननानै साननो हागौ। खिन्थु बियो बैसागोनि थाखाय नङा आरोना। बैसागो समाव लानाय जाबाय नालाय, बेनिखायनो बैसागोनि दख'ना होननानै बुंबाय आङो। ओमफ्राय दायो दख'नाखौ देखायनोसै। नै बेनो दख'नायाबो, सारिनिफ्राय दख'नायाव बास्लायनाय आरो। दख'ना बायदि बानायबाय नालाय, बेनिखायनो दख'ना होनबाय, खिन्थु सारिसोना बियो। सोरबाबो गानदों बिखौ, बहुत मानसियानो गानबाय दां। ओमफ्राय आंबो दा बेखौ गाननानै देखायगोन। बियो ब्लाउज मिटार फायफाखायो नालाय, ब्लाउज गांसे दख'ना गांसे जाबाय आरो। खनसेबो गानना नायाखै आङो, दिनैसो आं गानना नायथ'थ' ब्लग भिडिअबो बानायनोसै होननानै बानायनाय जाबाय आरो। माबाखौ ब्लाउजखौ आखाइ गोलाव सुबाय। आया गलांबायसो नामालै मैगंआ। ब्लाउसआबो गिदिर जादोंना फिथासो जालायलांबायलै। फिसा जादों मिथिया, गाननानै नायाखैनो। गुफुर बेलेग कालारनि दंसैमोन, ओमफ्राय आं गुफुरखौनो लानोसै होननानै साननानै गुफुर लाबाय। आहा लं फ्रकसो बानायगोन होननानै साननायमोन, दसेनो गोसोआनो सोलायबावनानै दख'नायावसो सोलायहैबाय। नै गानना नायबाबा माबायदिबा नुगोनबा, र' आं गानना नायगोन दा। ओमफ्राय ना सोरबा ओरैबायदि कमेन्ट हरबाय थायो आरोना आंनाव, बा मालाय आब'लाहा गुमैया बिराद अनो आब'खौ। ओमफ्राय आरो बुहुत मानसियानो हरो, मालायना हासो लाखिथार आब' मालायना हासो मा होनोलै लाखिथार, मालायना हासो लाखिथार आब', मालाय गुमैया अनजासोयो, गुमैजों अनजासोयो, बेबायदिनो आरोना बिराद अनो मायो होननानैल' बुंहरबाय थायो आरोना। अबसे नोंगौ, मुथा आंखौ बिराद अनो, अननायालाय अनो ना अना देलाय होननानै बुंलाय। नों अननो ना होनबा अननाय बायदि मोनो आरोना, आंबो बिरादनो अननाय बायदि मोनो। मुथा आंखौ गावनि हिनजाव हिसाबैल' अना, सासे उन्दै गथ' हिसाबैबो अनो दां आरो बेबायदि मोनना लायो आङो। मानोना आं मुथुनि एसे उन्दैखा नालाय, बांद्राय उन्दै नङा होनब्लाबो एसे उन्दै आरो। ओमफ्राय आङो बैसो जाबायबाबो आंना गोसोफोराबो बिराद उन्दैनि बायदि आरोना, बिरादनो मा होनगोन, अनजानो बिराद लुगैयो आरोना आङो। जेरै उन्दै गथ'फोरा गिदिर मानसिफोरजों बिराद अनजानो लुगैयो, बेबादिनो आरोना आंनि गोसोआबो बिराद अनजानो लुगैयो, मुथुजों बिराद अनजानो लुगैयो। बेनिखायनो मुथुआ आंखौ अनो खोमा, अननाय मोनो आंबो, अननाय मोनो आरोना। ओमफ्राय
बेखौ खोन्थानायनि जाहोनानो जाहैबाय आब'खौ बुमियाव अनसैदां न' इदि होननानै सोंहरबाय थायो नालाय बेनिखायनो खोन्थाबाय आरोना बिराद अनो मुथुआ आंखौ आंबो नोंखौ अनो दा मुथु ओमफ्राय जेरै अननाय होबासो अननाय मोनो न' लोगोफोर आं बेनो अननाय होयो नालाय बेनिखायनो मुथुआ आंनो अननाय होफिनो आरो ओमफ्राय गोदान गोदान दख'ना बायनानै लाबोबाय थायो मुथुआ आंनो बिराद मोजां मोनो आङो बिदिबाथाय आरो जाहा मुथुआ नैबे माबायावहाय 7 तारिखआवहाय बेलेग जायगायाव थांगोन प्रग्राम दङ ओमफ्राय बेयावबो माबा मोनसेसो आंनो लाबोगोनदां होननानै सानगासिनो आरोना आङो बिनिफ्राय लाबोगोन ना लाबोआ मिथिया लाबोगोनदां होननानै सानखाबाय थादों आङो मुथुआबो खिथायाखै आंनो जेबो लाबोगोन होननानै ओमफ्राय आंना दख'ना गोदान देखायनाया माखौबा रायलायनानै भिडिअआ गोलाव जालांबाय आङो दायो बे दख'नाखौ खनसेबो गानखायाखै होनदों नालाय ओमफ्राय दायो आं गाननानै देखायनोसै आरो माबायदि नुमारगोन नायलांदो अब्लालाय लोगोफोर बे दख'नाजों आंखौ माबायदि नुयो सारिनि बानायनाय दख'नाखौ नै लोगोफोर आङो गानखांबाय दख'नायालाय एसे समायदोंमोन समायनाया बारा गाननो सुखुवा आरोना बे दख'ना नंखाया नालाय सारिसो नालाय बेखायनो बारा गाननो सुखुवा गाहायनिफ्राय एसे देखायनोसै र' आङो दख'नाखौ गाननानै देखायखांबाय लोगोफोर सारिनि दख'नाखौ एसे समायनायलाय मोनदों मोननाया ओमफ्राय बारा गाननो सुखुवा बियो दख'ना नंखायादि बिनिखायनो गाननो सुखुवा नोंथांमोना साननो नाङा आं बिराद बायदिसिना गोदान बुस्थु बायबानो दख'ना गोदान बायबानो भिडिअ बानायबानो देखायबाय थायो नालाय साननो नाङा आरोना है बिनालाय जालायबाय मोनसे बुस्थु गोदान बायबानो देखायबाय थायो ओरै होननानै साननो नाङा आङो बिराद देखायनो लुगैयो लोगोफोरनोबो आङो देखायबाय थाखायो बिदिनोखा जोंना गोदो गोदायनिफ्रायनो आगोल उन्दै समावबो सोरबा गस्ला गोदान बायदोबाथाय जोङो ज' थांनानै नायहैलायोमोन आरो जोंफोर बायदोबाबो आरो जोंनियावबो ज' लिंनानै लाबोनानै देखायोमोन आरोना बे हुदायानो खाराखै ओमफ्राय आंना दाबो ओमफ्राय देखायनाय जाबाय आरोना दिनैबो ओमफ्राय नै आंना मालायाबो सनालिया खानाय बिबारसो आङो दख'नाजों मिलायनाय मोननायखाय ओरैनो हेबलाना लादों गोदोनायावहाय जेथोनो ओमफ्राय आंना भिडिअआबो बेयावनो जोब्बाय जुदि आंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै होदो आरो सोरबाफोर माबाफोर कुइसन खालामनो दङब्ला कुइसन खालामहरब्लानो जाबाय ओमफ्राय नै बेखौ आं गाननायखौ माबायदि नुदो कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय लास्टआव थेंक इउ बाय बाय